बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि नैबोसोरारि जथुम्मा लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशननि 6थि नैबोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि हाबाफारि हिसाबै गाहाय थांखि बेखेवनाय आरो मेन पेन्डेल स्टेज आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौ दिनै बेखेवजोब्बाय दिनै फुंनिफ्रायनो। आरो दिनै जिहेतु सेथि हाबाफारि हिसाबै दिनै मेरु आफादनि थान्दै मेल जथुमगोन। बे थान्दै मेलाव मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारा दिनै 4 बाजियाव जोंनि बे जायगायाव मोनफैगोन आरो बिथाङा जोंनि थान्दै मेलखौ बेखेवगोन। आरो गाहायै गाबोननि हाबाफारि बायदि 10 बाजि खावसेयाव जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारा मोनफैगोन आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो मोनफैगोन। बिथाङा जोंनि जितु सबिनिर बिथाङा बेखेवफैगोन जोंनो फोरमायदों। बेनिखायनो गासैबो जितु हाबाफारि बादियै गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि 12थि बोसोरारि जथुम्मानि जितु मानगोनां हाग्रामा महिलारि सार फैगोन बे मेलाव गासैखौबो रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लाफैनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादनिफ्राय जों खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंना बेनि उनाव बेलासियाव गुबुन गुबुन माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे टिएमपिकेनि मानगोनां आफादगिरि तिलक दले आरो गुबुन गुबुन जों मोनसे आयदाफोरखौ लानानै जों मोनसे सेमिनार हाबाफारि लादों। बे सेमिनारा बेलासिनिफ्राय जागायगोन। गासैबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों। थान्दै मेलाव गुबैयै जिहेतु जों 3थि बर' गोजोन गोरोबथानि सागानगिरि आफाद हिसाबै 3थि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं बेफोरखौ जाफुंनायनि सायाव बबे जाफुंखो बबे आद्रा थालांखो बिनि सायाव जोंना सरसा जागोन। आरो गाहायै जितु बिटिआर रायजोनि जितु प्रभिजन दङ 3थि बर' गोजोन गोरोबथायाव जेरैहाय 1 नम्बराव दंमोन 5.1 बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल दाफुंनाय। बे दाफुंनाय बेलायाव गोथौयै बेयाव सावरायनाय जागोन। आरो जिहेतु गिबि खेबाव 958 गं गामि सोजाबाय आरो बेजों लोगोसे 166 गामि जों सेकेन्ड फेजआव होदोंमोन बे ओंखाराखै। आरो जोंना मोनसे जेंना जाना दङ राभा हासंखौ लानानै। राभा हासंआव रायजो जानाय गवालपारा आरो साउथ कामरुपआव 312 गंनि बांसिन गामि रेभिनिउ गामि दं। दिनै बेखौ गोनो गोथो खालामबाय थादों आसाम सोरखारा बेखौ सिडुल खालामनायनि नामाव। जिहेतु जों जयैनो मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे राजखान्थि मोनथाय हिसाबै बा जोंनि जौगाथाय बा सोलोंथाय बा जोंनि सिनायथिखौ रैखा मोननो थाखाय जों जिहेतु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय बिटिसिनि बायजोआव जों गासैबो बर' रायजो राजाया जों जिहेतु जयै थानो लुबैयो। गतिके राभा हासंआव थानाय बर'फोरखौ गुबुन गुबुन काउन्सिलनिखौ जेरैहाय एनअसि होनानै जोंनि काउन्सिलाव सोजोबबाय बिकेडब्लिउसिआव थिग बिदिनो राभा हासंखौबो सोनांगौ। आरो सनितपुर आरो बिश्वनाथाव माखासे जेंना जाना दङ। सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि गोबां बर' गामिफ्रा हाबबाय आरो गोबां गामि हाबनो दंबावो आरो हाबथावथारि जेब्ला गामिफोर दङ बेखौ थाबैनो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोसननायनि मोनसे सरसा जागोन। आरो बेखौ आबुङै दाफुंजोबनानै बिनि बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थि खुंनायनि थाखाय बे दाबिफ्रा जोंनि थान्दै मेलाव जायगा मोनगोन सावरायनायाव। आरो बेजों लोगोसे 5.2 दफानि जितु मोनसे दफा दङ बेयाव दंमोन भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि आरो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल जयेन्टलि बेयाव माखासे जौगाथायनि खामानि मावनांगौ बर' ओनसोलफ्राव बेनि सरसाया जागोन। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जितु जेंना मोननै सागान सुक्तियाव जायगा मोनबाय बिटिसि सुक्ति आरो 3थि बर' गोजोन गोरोबथायाव बे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरनि हाजोआरि ट्राइबेल जितु मर्यादा मोननांगौ बे दिनैसिम मोनाखै। बेनि सायाव डेलिगेटआव सावरायनाय जागोन। आरो बेजों लोगोसे 6.3 सोलोंथाइ आयदायाव बे जायगा मोनगोन। जिहेतु बिटिसिआव गासैबो फरायसालिफोरखौ लानांगौ बे दफा मथे आरो बिटिसिनि बायजोआव थानाय
जेसेबांनाखि बर' मिडियामनि फरायसालिफोर दङ बेखौ बिसेस रेहाय होनानै स्पेसियेल कनसिडारेसन खालामनाबो सोरखारिकरन खालामनांगौ नाथाय दिनैसिम जाफुङाखै बियो